ग्रुपाव गैया बिराद गिख्रंथाव जाथाय नुदों आरो जिनाहारि खालामनानै दानख्लाब सुख्लाब माने बुथारलांदों आरोना बेबो जोंनि बर' समाजावसो बावदों। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाइबार बुथेथे मरखा लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। दिनै माने ओरैबायदि बोथोरा अबस्थाया गाज्रि ना लोगोफोर बेसेबा अखा फ्रि फ्रि हानाय बायदि निहोरानो गोलैगासिनो दं आरोना पुरा माने दुगैस्रां लोबस्रांसो आरोना फुङावनो बिदिनोसै आरोना सामफ्रामबो दुगैनायालाय लुस्रायानोसै दाथ' आरो साफा सुफा दुगैनो हाखाला खखाब मावलायनाय खाखा गोजांनायजों लोगोसे माने ओरैबायसा बोरैबा मोनोना साबोन टाबोन हुदाथ' गैखाला ओमफ्राय नै जि गाव लुम जोमना लाबाय आरोना लोगोफोर माने जिखौनो गारनो हाया दुगैनानै ग्रोब बेखौनो माने जोमफिनबाय आरो लोगोसे सुइटाराथ' दा बुंसै थाखो आरोना अर सायनायनि अबस्था नालाय सुइटारफोराबो साननैयावनो मैला मैथा जायो आरोना ओमफ्राय दा साननै माने सुनोबो हाया आरोना लोगोफोर बोथोरा ओरैबायसा माने लेथ्रा आरोना दा आरो निउ इयारबो फैबाय नालाय लोगोफोर मा बुंनो आरो बोथोरखौ गावबागाव बोथोर रायनोबो हाया रायबाबो माने गाज्रि मोनगोन ना गोजौनिया ओमफ्राय लोगोफोर नै आङो जिखौनो गाव लुम जोमफिनबाय आरोना दाबो सान्दुंआनो ओंखारा दिनैबो मैयाबोथ' सान्दुंआनो गैखाया 10थासो जालायलांबाय आरोना अब्लाबो माने गैया नुजाफैयाखै थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। बोथोराबो जि गुसुथार आरोना लोगोफोर ओमफ्राय माबार स्रां माने मैगं थाइगंनि लाहार फाहार खालामबाय आङो ओमफ्राय नै फान्थावजों आलुजों बुट दिनैथ' आरो जेबो जाया नालाय निरामिससो लोगोफोर ओमफ्राय नै दाउआनो माबायदि अख्लानानै गालांजोबो आरोना इथायसेया अख्लाजोबनायसो ओमफ्राय मैया माने बाजाराव माने खावसे लांबाय आरोना बोराया ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ आं बिराद गोबाव जाबायमोन आरोना बैयाव माने लामायाव सासे मानसिया लां ओरै होननायखाय हाख्लायना लाबोदोंमोन आङो बिराद गोबाव जाबाय नै लथ्रायलायलांबाय एसे भिटामिन बुस्थुखौ जानो रोङा लोगोफोर दिनैसो माने निरामिसखाय गोसोखांदो आरोना लेमनानै नावल' जाथारगोन इयो आलु दरसे होफानोसै आलु फान्थाव बुट संनोसै दिनैथ' आरो जेबो जाखाया नालाय एसे रानज्रबलायलांबाय आरो थालिर मैखोमा मिरामिसबासो इफोरखौ गोसोखाङो ओरैनो बाराफोरावथ' माने गोसोखांनो खाङा लोगोफोर ओमफ्राय आङो सिदा मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर संनायखौ आङो बांद्राय देखायबाय थालायासै निरामिसखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै ओमफ्राय नै लोगोफोर फान्थावजों आलु बुट संबाय आरोना रोसि संबाय बेखौ लोगोफोर दिनैथ' निरामिस नालाय बेफोरजोंनो माने सुब साब जालाबायनोसै अब्लाबो माने गोथाव आरोना दाबायदियाव माने दुन्दिया गोरलै दं नालाय सब ओंख्रिफोरखौनो माने मोदोमनायजोंनो माने टेस्टि मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओजोंहाय आरो थालिर मैखुनजों आलु इनिफ्राय बेयावबो माने बुटखौनो रिथा होबाय आं लोगोफोर नै बेखौ माने फ्राय खालामबाय लोगोफोर दै होलायासै आङो ओमफ्राय डाइरेक्टनो माने मोननायखौल' देखायबाय आङो संनायखौ माने देखायबाय थालायासै माने लोगोफोर एसेबां जि जोमफबनानै ओंखाम ओंख्रि संबाबो माने जिखौनो दोननो हायासै आङो बेफोरबायसानो माने जोमनानै संनांबाय आरोना ओमफ्राय माने अरफोराव संबासो एसे गरम जास्रोयो आरोना साम' ओंख्रि सबाइ ओंख्रि संनो मोनबा ओमफ्राय दायो गेसाव संनाय नालाय थान्दायानो थान्दा आरोना फुंनिफ्रायनो जियानो गारनो हायासै दिनै सानसे सान्दुंआनो दुङासै अखा हाथारगोनहाय ओमफ्राय नै लोगोफोर अखा हागोन होननानै जिगाब एसे जाबबावनो दंमोन आरोना ओमफ्राय बोराइजो ओमफ्राय बाबु गेदेरजों जाबोगासिनो दं मालाय फिसालाया बिफानि हाबाखौ सेख'नो हाबाय गैला आंहा ओमफ्राय आंनि फारसे सेख'ग्रायानो गैया रावबो हारसिंनो माव हारसिंनो सं हारसिंनो सु फारसेनिफ्राय एला मालाय बिफाया गावनि हाबाखौ सेख'नो सानैमानि दं आंनि फारसे ओमफ्राय लांदां आरोना मोनसेबो हाबा सिख'ग्रा गैला उपाय गैया माथो खालामनो मालाय गोजौनियानो हरासैब्ला भगबानानो नैबे आरो अखा हायैनि सिगां होथा खालामखा बोराय नङाब्ला अखाया दै थानांगौब्ला गैला जिगाबा मोसौआ जाबाव दानाबा ओरै होननाय जागोन होथा खालामखा दे नङाबा नै माबायदि जोमै जादों नुवाखै आंहा न'आव थानानैनो गावलुं गबथब जाबाय दङ लोगोफोर ओइनिफ्राय मालाय फुंनिफ्रायनो दोबै आलि देमगुलायनाय माने गारि मथर दोननो जागा मोनलायै दिनै माने 10,000नि सेक रानदो आरोना लोगोफोर आंहा गैया बोरायानो आंखौ माने थाफानो होआसै आरोना बेबायदि ग्रुपाव थानो नाङा मानाङा लनसो माबासो ओरै होननानै आंखौ बोरायानो एकदम बुहां साबथिं रायनाय आरोना माने ग्रुपावनो थानो होआसै आंखौ बोराया ओमफ्राय आंहा गैया लोगोफोर आन्दायबाय लांदां खालामना गारबाय आंखौ बोराया दा मोनामोन 10,000 रग'नो मामानिफ्राय
मालायफोरा एकदम थांगासिनो फुंनि 4टानिफ्रायनो ओरैबायदि दावराव जालांदो लामा लामा ओइ आमखि फल्लि ओंखारबाय नामा फै ओरैनो लिंलायनाय आरोना ओमफ्राय दिनै आरो माने फिलफिलिफोराबो फुरा इसोरखौनो लांलाय लाबलाय खालामनांगौनो आरो फुरा दिनै माने सानसे माने फुङावनोमोन आरोना ओमफ्राय दायो फैनानै थांबाय आरो मानाव गेदेर गोलावफोरा रानना होलांबाय सेकखौ ओमफ्राय दा मालाय लासिगोन रग' मालायफ्रा आंहा नै न'आवनो लावदुम गबथब दाउसा मरिया बायदि थाबाय था मोनामन आंहाबो दा ग्रुपावनो जोंखौ माने थानोनो होथारासैहाय जों ग्रुप दानाय समाव हाबनाङा ओरै होननानै बोराया आंखौ रायबाय थाबाय ओमफ्राय बिजावजालि सासेया दं आरो आंना ओमफ्राय आं गैया लोगोफोर दा थानायमोनब्ला ओइ आगोलाव दंफां गायनायफोरावबो मालायफोरखौ दंफां गायनाय मालायफोरखौ माबानाय बिदि नुनानै बिराद माने गोसोखौ खान्थि मोनबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आरो जायो 10,000 रग' मोननायखौ नुनानै बिखाया ख्लाब खामबाय आरो आं मानो जादिया आं मानो हाबदिया ओरै होननानै ना हाबनायबा जागौमोन आंबो दा मोनसिगौमोन ना ओरैनो फाबिलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने सेक रानदो आरो नै जोंनि खाथियावनो बांद्राय गोजान नङा ओरैनो 10 मिनिट लामा आरोना बेखिनियावनो माने मामाया फैदो आरोना ओमफ्राय बिराद दावरावमोन सल' दामनाय माबानाय मामानि लेक्सार होनाय बिदि आरोना ओमफ्राय दसेनो थांफिननाय खोमा दा सिरि जाफिनबाय आरोना ओमफ्राय मानसिफोराबो फैहोलांबाय ओइनो फिलफिलिजों साफा फैहोलांबाय आरोना बिबोनांनि हौवायाबो जोंहा गामियाव गोलैनायनिया रोगागासिनो दिनै माने रोगानांगौनि माबानो इसोरनिया मा होनो लांबाबो लाङाबाबो फैसानो आरो माने 500 लांबाबो लाङाबाबो 500 सानै लांबाबो 500 साथाम लांबाबो 500 मा जादों आब' मा नोङो मोनामोन 10,000 सेकखौ मानो मोना आं नाङा जामाजोंखा नङा नोङो 10,000 सेकखौ मानो मोनासै खोन्था ग्रुपाव गैया दा मोनामोन थानाय मोनबा 10,000 रग'नो बेसे मा गाननो हागौ मा जोमनो हागौमोन मा ओंख्रि जाखो मैद्रु ओमफ्राय आलु बाथोन दिनैलाय आरो एख' जाखायाना बिदिनोसै आरो मैद्रु एसे गुसुआव मैद्रु जायो गगा मोननो गुसुआवनो मैद्रु जानांगौ गगा मोना सान्दुं गोसायावसो थान्दा बारा जायो उल्थासोहाय बिबनाबो माबा बाथायानो आरो नै थान्दा बोथोराव थान्दायानो मैगंखाना आब' मुला बिदिनो माबा माबि लाफा कबि सब थान्दा लाव खानाया जाहैदों खानाय हवाखै आं दिनै बोथोरा जा आरो गुदुं जानानै उन्दु होरायनानै थिनदो आरोना ओमफ्राय लोगोसे माने मबाइल नायनानै थाबाय था बिसना सिङाव ओरै होननानै बुंदो आरोना ओमफ्राय लोगोफोर माने आङो दासो माने मबाइल नायदोंमोन आरोना संखां खावखां बिदिनो दाथ' आरो खामानियाथ' दंबाबो माने मावनो बायोना बिदि बोथोराव ओमफ्राय लोगोफोर आङो मबाइल खुलिनाय लोगो लोगोनो मोनसे बिराद गिख्रंथाव जाथाय नुदों आरोना बेबो जोंनि बर' समाजावसो बावदै लोगोफोर बर' हारिया बेफोरबायसानो जोबस्रांलांजोबसिगोन नामा दिनै सासे गाबोन एक्सिडेन्ट दिनै सोरजोंबा बुथारजानाय सोरजोंबा सेथारनानै गार'जानाय गालांजानाय बेफोरबायसाल' जासिगोन नामा लोगोफोर ओमफ्राय आङो दासो माने भिडिअ नुदों आरोना जोंनि बे बाक्सा जिल्ला नोंथांमोनाथ' बयबो माने फेसबुकाव नुखांबायानो जानो हागौ सोरबा ओमफ्राय जायफोरा नुवाखै नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो सासे बर' लाइमोनखौ माने जिनाहारि खालामनानै दानख्लाब सुख्लाब माने बुथारलांदों आरो बेसेरा गथ'खौ उन्दै गथ' बांद्राय माने बैसोनि नङा आरो होननानै खोनानो मोन्दों मथा मथि बेसेसो जागोन ओरैनो 18 जानो हागौ खोमा 18 ओरैनो बेफोरबायसा आरोना ओमफ्राय जियानो जादों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बिराद दुखु मोनदों आरोना भिडिअखौ माने नुनानै बेफोरबायसानो जोंनि बर' फिसाफोरा जोबस्रांलांजोबसिगोन नामा दिनै उन्दै लाइमोनफोरा मा जाजोबखो आसलथे मा जाजोबगोना लोगोफोर उन्दै लाइमोनफोरा दिनै मानि खारनाव मानि बेफोरबायसा थैगोमाजोबलांखो सोरबा बायदिया एक्सिडेन्ट जादों सोरबा बायदिया बिदिनो सोरजोंबा बुथारजादों सोरजोंबा बबा लांखार जादों आलाय सिलाय आसलथे जोंनि बर' लाइमोनफोरा मा जाजोबखो आसरितसो नै दायो नै जानुवारिबो मोनफैलायबाय लोगोफोर जानुवारि मोनफैलायबाय बिदिनो बिराद माने दुखुनांथाव जाथायखौ माने जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनसिगोन आरोना ओमफ्राय दायो नै सासे बर' लाइमोन देरफुनाय जाखांफुनाय बर' लाइमोनखौ बेफोरबायसा जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि माने बुथारनानै गालांबाय